खुलुमबाय आंनि Switwni Lama YouTube channelनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आं बे समावहाय मोनसे टपिक लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव मावख्रुबनायासो जाफुंसारनायखौ लाबोयो। मावख्रुबनायासो जाफुंसारनायखौ लाबोयो। बे आयदानि सायाव नोंथांमोननि गेजेराव आं गुसुङैहाय बुंनो हास्थायदों। सासे मानसि दंमोन, बे मानसिनि मुङानो जाबाय सल'मन। आरो बियो सासे इसोरखौ गिग्रा, इसोरखौ फोथायग्रा सासे सुबुंमोन बियो। बे सानसेखालि इसोरनियाव बेबादि आरज खालामदों, प्रभु आं नोंनिफ्राय सना रुफा थाखा फैसा धोन दौलत बियाखै, आं नोंनिफ्राय बेखौल' बिदों, बे जाहैबाय गियान। बे गियानखौल' नोङो आंनो होदो बेबादि होननानै इसोरनियाव बियो ध्यान खालामदोंमोन। आरो बिनि आरज खालामनायखौ इसोरा खोनासंनानै बेनि सायाव इसोरा आशीर्बाद होदोंमोन। आरो बेखौहाय इसोरा एक्सेप्ट खालामदोंमोन। साबाय सल'मन, नोङो जायखौ बियाखै, सना रुफा रां रुफा धोन दौलतखौ नोङो बियाखै, नों जायखौ मानसिया थांनानै थायो बेनो जाहैबाय गियान। बे गियानखौसो नों आंनो होबाय। आरो बे गियाननि गेजेरजोंनो बे इसोरनि अनजानायजोंनो इसोरजों बियो बेबादि मोनसे आसरित सोमोनांथाव बयनिख्रुइबो गियानिसिन, बयनिख्रुइबो गियानि राजा होननानै बियो बुहुमनि गेजेराव मिथिजादोंमोन। बुहुमनि गेजेराव मिथिजादोंमोन। आरो बियो गावनि फिसाफोरनो मोनसे बाथ्रा बियो फोरोंलांदों। आरो बे बोसोनखौनो जोङो नायनो सल'मननि बिजाब बोसोन बिजाब 12 अध्याय 27 जोङो फरायनानै खोनासंनो। अलसिया जाब्ला नोङो गावनि हास्थायनायखौ मोनथारनाय नङा, नाथाय नोङो मावथि जाब्ला हास्थायनायखौ मोनगोन। आरो जोङो बिनि एसे सिगाङाव जों फरायोब्ला मोननो हायो 26 पदआवहाय, मावख्रुबनाया नोंनो बोलो होगोन, अलसिया जाब्ला नोङो लेंबैनांगोन। अनलायग्राफोर, गोथार बाइबेलाव सल'मन राजाया गावनि मानसिफोरनो बे बाथ्राखौ फोरोंदों। मावख्रुबनाया नोंनो बोलो होयो, जिबनाव बोलो लाबोयो, न'खराव बोलो लाबोयो। आरो अलसिया जाब्ला मानसिया लेंबैनांगोन, मानसिया सैनांगोन। बे बोसोनखौ सल'मन राजाया बुहुमनि मानसिफोरनि सिगाङाव बियो लिरनानै गालांदोंमोन, फोरोंलांदोंमोन। गमामाय बे बाथ्राया जोंनि थाखाय गोब्राब जानो हागौ, नाथाय बेखौ लायोब्ला जों जिबनाव जाफुंसार जानो हायो, जोङो जिबनाव साक्सेस खालामनो हायो। सासे आबादारियाबो मावख्रुबनायजों बियो मोजां बिथाइखौ दिहुननो हायो। आरो बियो मावख्रुबनायनि बिथाइजोंनो बे न'खरखौ गोजोन न'खर दानो हायो, साक्सेस जानो हायो बियो गासै न'खर संसाराव। सासे फरायसायाबो मावख्रुबनायनि गेजेरजों, फरायनायनि गेजेरजों, गोसो होनायनि गेजेरजों बियो जिबनाव सासे मोजां मानसि, बिगियानि गुनि जानो हायो। सासे बिजनेसमेनाबो खस्थ' खालामनायनि गेजेरजों बियो डेभेलपमेन्ट खालामनो हायो। मावख्रुबनायजोंनो मानसिया जिबनाव गावनि हास्थायनायखौ जाफुंसार खालामनो हायो। मावख्रुबनायजोंसो, गोसो होनायजोंसो हास्थायनायखौ बे मोनफुंनो हायो। मोनफुंबाय थानायखौ जों गासै बुहुमनि गेजेराव जों बेखौ नोंनि मेगनजों आंनि मेगनजों नायहरोब्ला मोननो हायो। रावबो मानसिया मावालासिनो ओरैनो मोननाय गैया। हास्थायालासिनो, मावख्रुबनाय गोसो होनाय गैयालासिनो रावबो मानसिया ओरैनो लेखा गोरों जाया, रावबो मानसिया धोनि जाया।
मावख्रुबनायासो जोंनि दुखुफोरखौ होखारनायाव गोहो होयो आरो मावख्रुबनायासो जोंनो हास्थायनायखौ जाफुंहोयो बेबादि अनलायग्राफोर जोङो जोंनि गोथार बाइबेलाव जों फरायनानै खोनाबाय अनलायग्राफोर आरो जोङो मिथिंगायाव थानाय बिफां लाइफांफोरखौबो जों नोंथांमोना नुनो मोनगोन बिसोरबो गावनि रोदाजों हरनि समाव बियो अक्सिजेन बोनानै गावनि रोदानि गेजेरजों गावनि बिलाइनो बिबार होयो आरो बियो गोहो होयो आरो बियो रसखौ होनानै बियो फिथाइ थायहोयो बिसोरबो खामानि मावो दाउसिनफ्राबो साननि समाव बियो बिरबाय गावनि फिसाफोरनो आदार बुथुमनानै होयो बिसोरनावबो जिरायनाय गैया बिसोरबो मावख्रुबो बिसोरबो नागिरो गावनि थांनानै थानायनि थाखाय आरो बिसोरो थांनानै थानो हायो बेजोंनो बेबादि जोङो जिबनाव मावख्रुबनायजोंनो जोङो जाफुंसारनो हायो साक्सेस जानो हायो आरो जोङो जोंनि खृष्टानफोरनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ मोनसे मोजां बाथ्रा जोंनो फोरोंदों जायफोरा मावख्रुबनायजों बिथाइ मोनबाय बिसोरनो आरोबाव होदेरनाय जाबावगोन जायफ्रा फोथायजाथाव जाबाय इसोरनि नोजोराव हामजाथाव जाबाय इसोरनि नोजोराव फोथायनाय खुलुमनाय अननाय नुजाबाय बिसोरनो इसोरा आरोबाव उसिग्लायनाय होबावगोन जायफोरनि गोसोफोरा गोनो गोथो मावख्रुबनाय गैया सिन्ताधारा गैया बिसोरनिफ्राय मा होनदों जोंनि गोथार बाइबेलाव जों फरायनानै खोनासंनि माथाइनि 21:43 पदआवहाय जों फरायनानै खोनासंनि द्राक्षा बागाननि फोथायजाथावै मावग्राफोरनि फिदिनाय बाथ्रायाव जिसु ख्रिस्ट'आ सोलोंग्राफोरनो बे बाथ्राखौ बुंदों बेनिखायनो आं नोंसोरखौ होनो इसोरनि रायजोआ नोंसोरनिफ्राय लांजागोन आरो बिनि बिथाइफोर आरो थायग्रा मानसिफोरनोसो होजागोन इसोरनि रायजोआ गोनो गोथो फोथायग्राफोरनिफ्राय अलसिया मानसिफोरनिफ्राय लांजागोन आरो जायफ्रा मावख्रुबग्रा बिसोरनोसो बिथाइ गोनां मानसिफोरनोसो थायनो हाग्रा मानसिफोरनोसो लानो हाग्रा मानसिफोरनोसो होदेरनाय जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावनो सोलोंग्राफोरनो बे बोसोनखौ फोरोंदों अनलायग्राफोर जों मानसिफोरा मावख्रुबनायजों जिबनाव साक्सेस खालामनो हायोब्ला जों मावख्रुबनि इसोरखौ सिगाङाव दोननानै जोङो एक्टिभ जिबन खांनि जोङो गासैबो खामानिफ्राव जिबनाव जों एक्टिभ जायोब्ला जोङो बुहुमाव जोंनि हास्थायनायखौ जोंनि मोननो लुबैनायखौ जों मोननो हागोन इसोरनिफ्रायबो जोङो हामजानाय गोजोननाय अननायखौ जोङो मोननो हागोन अनलायग्राफोर मावालासिनो थायोब्ला जोङो सैनांगोन जोङो रसा नांगोन जोङो खाफाल हमनांगोन जोङो मुगैजागोन जोङो हावरिया जागोन आरो जोङो सैनांगोन अनलायग्राफोर जाय मानसिफ्रा अलसिया मेगन सानाय जायो आरो बिसोर इसोरखौ दुसियो सिमांखौ गोलाव गोलाव सुजुयो सोलोंनो गोसो जाया खाफाल हमनाङो धोरोम फोथाया सैनाङो थाखा फैसा गैयै जायो
आरो मानसिया मोनजानो रोङै जायो, खाफाल हमनाङो। बेबादिनिफ्राय जोङो गोजान जानो हास्थायोब्ला नोंथांनि जिबनाव मावख्रुबनायासो जोंखौ गासै जिबनाव साक्सेस खालामनो हायो। सासे हालुवायाबो मावख्रुबनायजों न'खर गोजोन संसार दानो हायो। सासे फरायसायाबो फरायनायनि गेजेरजों, गोसो होनायनि गेजेरजों, खस्थ' खालामनायनि गेजेरजों लाइफआव साक्सेस जिबन दानो हायो। सासे बिजनेसमेनाबो खस्थ' खालामनायनि गेजेरजों डेभेलप खालामनो हायो। इसोरनि रायजोआवबो अननाय मावनाय फोथायनायजों जोङो इसोरनि रायजोआव इसोरनिफ्राय गोजोननायखौ, आशीर्बादखौ जों मोनदेरनो हायो आरो जोङो मोगथां महराव जों साक्सेस जानो हायो। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रीष्टनि मुङै गोजोन्थों।